आर्मी पुलिसनि ड्रेस गाननानै गावखौनो मा आर्मी पुलिस बायदि मोनदों नामा आरो पाब्लिकनि सिगाङाव गावखौनो आर्मी पुलिस साख्रि मावो आङो होननानै सिनायथि होनो सानदों नामा नों जाबाय सासे गुन्दा मिन्थिगौना नों आर्मी पुलिसनि ड्रेसखौ गाननानै नों सासे आर्मी पुलिसनि सोमोन्दोखौसो गाज्रि खालामनानै होग्रा मिथिबायना नों सासे गुन्दासो दाख्लै साननैसो सिगाङाव बियो आंनो गाज्रि कमेन्ट हरदोंमोन आंनो माने आलुनि फेसबुक पेजाव गाज्रि कमेन्ट हरदोंमोन थ' बिनि थाखाय आं बिनि सायाव मोनसे भिडिअ बानायदोंमोन थ' बे भिडिअनि गेजेरजों आं गोबां बिनि न'खरनि मानसिफोरनि खोथाखौ मिन्थिना मोन्दों बिनि न'खराव मा मानसिफोर दङ बेखौ आं मिन्थिना मोन्दों आरो बेबो मा आखुनि मानसि आं बेखौ मिन्थिनानै मोन्दों बिनि थाखायनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनांगोन आरो बिनि गामि डिटेल्स आं सेस नागिरना मोनजोबदों बिनि थाखायनो आं फिन खनसे बे भिडिअखौ बानायनो गोनां जादों आरोना मानो होनबा बियो जोंनि बिब' फंबायनि सोमोन्दोखौ बिराद गाज्रि खालामना होदों लासिं सिं खालामदों बियो सानथाव जायै बाथ्राखौ बे बुंदों बिनि थाखायनो आं बेखौ ओरैनो हगारा मिन्थिगौना नों जाहैबाय मोनसे समाव ओइ दाख्लैफोर ओइ मोनथामनि बे जोंनि एक्स एनडिबिफोर गबोनाय समाव बेयाव इयो बिसोरजों लोगो जाफानानै आंबो बेफोरनि मानसि आफादनि मानसि होननानै बियो बेफोरबायदि ड्रेस गानै फटक साफाय हगारदों नों गुन्दा सासे मानसि मिन्थिगौना आरो नोंसिनि न'खराव सोरबायदि मानसिया दङ ओइ साननैसो सिगां इउनिसेक्स पार्लाराव बङाइगावआव इउनिसेक्स पार्लाराव खामानि मावनायनि नामाव बिसोरो देहा सोलेर फाननानै बर'फोर 6 जन ना 7 बिदि हमजादोंमोन ना थ' बिनि गेजेराव बिनिबो बेवाइ सासे दङ आं स्क्रिनाव होगोन फट'खौ होलांगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मा आखुनि मानसिफोर दङ बिसोरनाव बिसोरनि न'खराव बिनि थाखायनो बिसोरो बेफोरबायदि लेथ्रा कमेन्ट हरनो थाखाय एसेबो लाजिया आरोना थ' आं बे मानसिखौ बुंग्रोदों आरो बिनि भिडिअ लाबोनायाव आंखौ सोरबा मानसिफोरा कमेन्ट हरदों दै हेड कमेन्टफोरखौ आं नोंथांमोननि स्क्रिनाव देखायना होगोन सासेया होनदों थोस लाजियाबो सोरबायदि मानसिया लाजिनांगौ आं बायदि मानसिया आं मा दाय मावदों ना बिसोरबायदि मानसिया लाजिनांगौ नोंथांमोनखौ होनदों आङो बिसोरनि काहिनिफोरखौ खोनासंनानै ला आं खिथालांगासिनो बियो जाहैबाय सासे गुन्दा मानसि बियो गारलाबारिनि गामियाव बेखौ जालु होनो ओमफ्राय फेसबुकाव समल ना मामोनलाय समल बसुमतारी ना माबा इदि मोजां नायसनाखै आङो बिदि ओमफ्राय इखौ गामियाव जालु होनो गारलाबारिनि ओमफ्राय बियो सासे गुन्दा मानसि मिन्थिगौना बै जोंनि गोरिब गुन्द्राफोरादि दाउ अमा फियो दाउ अमा फानो बयलार दानलाबायो अमा दानलाबायो बिसोरो मा खालामो गावसिनि बिदि पार्टिनि ड्रेसखौ गाननानै आर्मी पुलिसनि ड्रेसखौ गाननानै फैसा दाबि बिनानै जायो बे सासे गुन्दा मानसि मिथिगौ नोंथांमोना थ' बिसोरबायदि मानसिया लाजिनांगौ ना आं बायदि मानसिया लाजिनांगौ आं मानि थाखाय लाजिनो आरो सोरबायदि मानसिया आंनो गाज्रि कमेन्ट हरो बेफोरबायदि मानसिफोरा गाज्रि कमेन्ट हरो गावसिनि खिथुआव मा खिनांनानै दङ गावसिनि न'खराव मा प्रब्लेम जानानै दं मा आखुनि मानसिफोर दङ न'खरखौ फोसाबग्रो बेखौ नायालासिनो बिसोरो बै मालायनि खिथुनि खिखौ एरख'नो फैयो ओमफ्राय मालायखौसो बिसोरो गाज्रि कमेन्ट हरो नोंसोरो बेफोरबायदि देहा सोलेर फानग्रा नोंसिनि न'खराव बेफोरबायदि मानसि थानायखायनो नोंसोरो गुबुन मानसिफोरखौबो बेफोरबायदि सानजोबो मिथिगौना बिब' फंबायनि सोमोन्दोखौबो गाज्रि खालामनानै होदों बै इउनिसेक्स पार्लारनि सिख्लाखौ होनदों आं स्क्रिनाव होदों नोंथांमोना नायनानै ला बे जाहैबाय बिनि बेवाइ बिनि फंबाय जौ फाग्लानि हिन्जाव इयो गथ' सासे फिसाजो सासे दं बेना बिनि हौवाया बे पार्लाराव हमजानाय बे सिख्लानि हौवाया बिराद जिबाय फाग्ला ओमफ्राय नैबे गुन्दानि फंबाय असे बियो ओमफ्राय बे हिन्जावा देहा फानो इउनिसेक्स पार्लाराव सानसेखालि बङाइगावआव हमजादों ओरैबायदि निलाजि मानसि इसोरो नोंनाव लाजिनाय गैया लाजिया नोङो बेफोरबायदि एसेबां गाज्रि रेकर्ड लानानै आरो नोङो गावखौ सिनायथि होनो थाखायसो नोङो आंनो बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट हरदों नोंनाव फिसाजो दङ नों जेबो खामानि मावा आर्मी पुलिस ड्रेसखौ नों मानो गानो नों मानो लासिं सिं खालामगासिनो आर्मी पुलिस मावग्राफोरखौ मानो लासिं सिं खालामगासिनो नोंसोरबायदि मानसिखौ नुबा नोंसोरनि कमेन्टफोरखौ नुबा मानसिफोरा सानगोन आर्मी मानसिफोराबो बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट हरो खिन्थु आर्मी पुलिस साख्रि मावग्रा मानसिफोरा बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट हरा 100आव साफा सानैयाव दं खोमा इसोरनाबो आं बेखौबो नुनो थाङो खिन्थु बांसिनानो बिसोरनाव बुजिनाय थायो मिन्थिगौ इसोरो न'खर फेमिलिनि मानसिखौ बिराद अनो बेफोरबायदि मानसिफोरा नोंसोरनि बायदि इदि गुन्दा दाकेट जाया मिन्थिबाय नोङो गारलाबारिनि साला जालु साला बिमा बिफा बिब' फंबाय जेबो सनमान गैयै मानसि नोंसोरनि न'खरनि मानसिफोरानो मेन्टेल गोजा गासिबो लाजिनो रोङा नोङो लाजिया नोङो बै गोरिब गुन्द्राफोरखौदि नोङो फैसा दाबि जागासिनो मानसिफोरनिफ्राय जि फैसा थगाय जागासिनो फैसा बिथ'यो नोङो गाबोन होफिनगोन होननानै लायो नोङो बेखौ होफिना
मोनथाम पार्टियाव हाबफ्रामनानै नों गावखौनो मा दुगा सानदों नामा दुगा सानदों नोङो नोंखौ नायनायावबो गुन्दा लिडार बायदि नुयो गुन्दा सिस्टेम नुयो आरो नोंनि आखलाबो गुन्दा बै फिसाजोदि दङ नोंजों सासे फिसाजोनि फट'खौबो आं होगोन हिन्जावनि फट'खौबो होगोन आं नोंथांमोना नायना लाबानो जाबाय नोंजों जि फिसाजो दङ फिसाजोआ नोंना दख'ना गानबा एसे बोसोरसे बोसोरनैबाबा सिख्ला जाबाय इयो नों फिसा सासे सिख्लानि बिफा जाबाय नोङो नोंनाव लाजिनाय गैया नोंथ' फिसाजोखौबो नों ओरैनो हगारनाय नङा नोंथ' फिसाजोखौबो गाज्रि सोमोन्दो लाथारगोन हो नोंखौथ' नायनानै एकदम मिथिखाथारबाय मानो होनबा नोङो बिब' फंबायनि सोमोन्दोफोरखौनो बेफोरबायदि गाज्रि खालामना होदोंबा होनबाथ' नोङो गावबो गावनि बिनानाव एबा बिमा फिसाजो बेसोरखौबो नोङो गाज्रि नोजोरखौ नायगोन नोंसोरथ' बिसोरनि नोंसोरनि मेगनाथ' डाइरेक्ट बिसोरनि बै प्राइभेट पार्टआवसो थांगोन जेब्ला फिसाजोआ देरगोन होमबाना सिख्ला बैसो जाबोगोन होमबाना बै गावनि प्राइभेट पार्टफोराबो जेनेबा सिख्लानि महर लागोन होमबाथ' नोंसोरो एखौथ' नायगोन हो लुगैगोन नोंसोरथ' ओरैनोथ' हगारनाय नङा फिसाजोबाबो ओरैनो हगारनाय नङा मिथिगौना जाय बिनि हिन्जावा जुदि बे भिडिअखौ नायदोंबा फिसाजोआ जोथोनै लाखि नोंनि फिसाजो गावदाङा नङाबा बिफायानो बेखौ गाज्रि खालामगोन मिथिगौना उनावहाय नोंनि गाज्रि खालामनायखौसो बेलेग हौवाया लानानै मोनलांगोन मानो होनबा नोङो बे फिसाजोखौथ' हाबा लानो हानाय नङाना नों सिरि सिरिथ' नोङो बेजों गाज्रि सोमोन्दो लानानै नों जुदि बेखौ हाबा लायोबाथ' नों बुजागोन ना गामिनि मानसिफोरजों बिनि थाखायनो नोङो अभाबाव बेखौ हगारनो गोनां जागोन बेलेगनो थाखाय ओमफ्राय बेलेगा लाना थांगोन नोंनि खालायखौ बिफा नोङो फिसाजो सासेनि नोंसोरनि आखल आखुफोरखौ आं सेस हमना मोनजोबखायो आरोना नोंसोरो जिबायदि मानसि नोंसोरनाव एसेबो लाजिनाय गैया सि नोंसोर बायदि मानसिया इउनिसेक्स पार्लाराव जि खामानि मावदों बै सिख्लाया बेखौबोथ' नों ओरैनो हगाराखै नोंनि बेवाइखौ हो ओरैनो हगाराखै लाजिनांगौ नोंसोरो बेफोरबायदि कमेन्ट होलाबायना लानाङा मिथिगौ ना नोंसोरो बेफोरबायदि कमेन्ट होनानै गावनि रियेलिटि गावनि रियेल काहिनिखौसो नोंसोरो देखायना लानाय बायदि जायो मानो होनबा नोंसोरो एसेबां गाज्रि कमेन्ट हरगोन बे कमेन्टखौथ' आं नायनानै थाया आं जा बेलेगानो जा गुबुनानो जा बिसोरबोथ' नायनानै थानो हानाय नङा भिडिअ बानायगोन आरो बिसोरो भिडिअ बानायनानै बिसोरनि भिडिअनि बे कमेन्ट बक्सआव एबा मेसेन्जाराव नोंसोरनि जाय नोंसोरखौ सिनायनाय मानसि बिसोरो खिथाहरगोन होमबा आरो बे भिडिअखौ बानायनानै हगारफिनगोन हो लाजिनाय गैया बेखौ साना नोंसोरो सानाखै आरो मा मोखांखौ लानानै जेनेबा मा मोखां लानानै थाबाय थादों नोङो मा मोखां लानानै थाबाय थादों नों इसिबां लाजिथावना सासे गुन्दा बैथाला दाखेद फिसाजो बिमा बिनानाव जग्रा हो मा मोखां लानानै थाबाय थादों नोंसोर बायदि मानसिफ्रा थैलांनांगौसो मिथिगौ ना आरो सासे आंखौ होनदों मा होनदों नोंसोर बायदि गाज्रि मानसिया बड'लेण्डनि नामखौ लानाङा बड'लेण्डनि नाम लानो समाया इसोर बायदि मानसिया लानो समायो इसोर बायदि मानसिनि थाखाय नोंसोर बड'लेण्ड मोनदों हो आर्मि पुलिसनि ड्रेस गाननानै दादा बै गोरिब गुन्द्राफोरनाव फैसा थगाय धमकि होयै बिना जानाया गोदो जोंथिंबो बिराद दंमोन बेफोरबायदि मानसिफोरा दा गैला दा एकदम गैखाला आरोना गोदो दंमोन बेफोरबायदिया बिराद ओंखाम संनो होयो गोरिब जेसेबांखि गोरिबानो जा ओंखाम संनो होगोन जुदि संनो हाया होनगोन ना देहायानो बे बोराय बुरै मानसिफोरा बोरै संना जाहोगोन हाया होनबाथाय इसोरखौ बुग्लुं सुग्लुं खालामो सासेथ' थैदों जोंथिंजाय मिथिगौ ना इसोरजों बुजानानै बेफोरबायदि गुन्दा मानसिफोरजों सासे बुरै मानसि ओंखाम संनो होनाय आन्थायावनो इयो हाया होननायावनो इखौ बुथारखादों मिथिगौ ना बे समाव ससियेल मिडिया गैयामोन जोंबो उन्दैमोन इसेबां साननो हानाय गोहो गैयामोन बेफोरबायदि खालामदों जोंथिंबो गोबां दंमोन बेफोरबायदि गुन्दा मानसिफोरा बेफोरबायदि मानसिफोरानो जोंनि बर' सिख्लाफोरखौ रेप खालाम बुथारो इसोरखौ नोंसोरो बर' बिमा बिफाफोरा मोजां साबधान सामलायनानै ला फिसाफोरखौ बेफोरबायदि जुदि आखायाव जुदि गोलैनांगौबा गैला आरो सेटेप नोंसोरनि फिसाफोरा सेस जाखागोन ओरैबायदि गुन्दा मानसि दं जोंनि बर'फोरनि गेजेरावबो आयौ आं सानो जोंनि बर'फोरा बिराद सेफ जोङो बेफोरबायदि गाज्रि मानसि गैया जोंनाव गुबुन हारिफोरनि बायदि गुन्दा मानसि गैया जोंनि बर'फोरनि गेजेराव खिन्थु दंलै जेब्ला ससियेल मिडियायाव आं ओंखारदों अब्लानिफ्रायसो आङो बेफोरबायदि मानसिफोरखौ सिनायजोबदों ससियेल मिडियायाव आं जेब्ला ओंखाराखैमोन भिडिअ बानायाखैमोन आं सिनायामोन आं गैया सानोमोन खिन्थु दं मिथिगौ ना दङ 5% 10% दङ गामिनि रायजोफोरा मा नायो फैसा थगाय जागासिनो एसे बुजायैखो एकदम होखारहरैखो आरो बे आर्मि पुलिसनि ड्रेस गाननानै दियो मानसिफोरखौ गाज्रि कमेन्ट होदों बेखौ जेल जाहोनांगौ हमनानै
आंखौ जाय मानसिया आंनो खिथाहरदोंना बेनि बाथ्रा बेबो होनदों बेखौ ओरैनो हगारनाङा एकदम एक्सन ला बेनि सायाव जेल जाहो बेखौ बे मानसि मोजां नङा गामियाव बेखौ रावबो सैया बिदि होनदों मिथिबाय दुखुसो मोनोहां माबायदि मानसि जायो बिसोरो आयु थ' बेखिनिनोमोन आरोना शेयार खालामना होबानो जाबाय सोरबाफोर गोदान नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय थ' बाय